दा दिनै बनरगाव समिस्ति होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ। दा बनरगाव समिस्तिया एबार मोनथाम एंगलजों खेलाया जागोन। दा बेयाव जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्रायबो थागोन आरो बेयाव बिपिएफनिफ्राय गेलेगोन आरो जोंहा बिजेपिनिफ्रायबो थागोन बे निस्सय आरो गोबां फिसा फिसा हयथ' पलिटिकेल पार्टि बा सोरबा इन्डिपेन्डेन्टआबो थानो हागौ। दा बेखौ नायोब्ला जोङो गमामायैनो बुंनो हायो जे जोंनि इउपिपिएल दोलोआ जोंनि बनरगाव समिस्तियाव देरहागोना जे 100% स्पस्ट'। खारना जाहैबाय दा दिनै जाय बिजेपिनि बिजाथि जाय बिथाङा जागोन राजिब ब्रह्म बिथाङा थांनाय समाव बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानानै बिथाङा बिजेपि दोलोआव थांदोंमोन आरो बिथांजों जाय बिथांमोनहा थांफादों बांसिनानो बुंनाय बायदि जायो बांसिनानो जोंहा बिपिएफ दोलोनिफ्राय थांदों। दा बेनिफ्राय जोङो मिथिनो हायो जे बिथांमोननि जे बिपिएफ दोलो दा बिथांमोनहा मोननै दोलोआव गावबाय आरो बेजों लोगोसे जोंहा इउपिपिएल दोलो हिसाबै दिनैनि थारिखआव जों मोनसे सार्भे रिपर्ट खालामदों। बे सार्भे रिपर्ट हिसाबै जोंहा दिनैनि थारिखआव 23,000निबो बारा जोंहा मोननानै दङ। खौरां बिजों बा ससियेल मिडियायाव गोसारनाय मोनसे सोंलु नैबे बनरगाव समिस्तिनि इउपिपिएलनिफ्राय नोंथांनि मुङाबो जिहेतु बिजाथिनि फारियाव मोनसे दाबिदार जानानै दङ, दाबि खालामनाय दङ जे नोंथांनि मुङाबो गोलैनानै दङ। नोंथाङा जुदि हाइकमान्डनिफ्राय नोंथांनो जुदि टिकेटखौ होमारोब्ला नोंथाङा बे समाव रायजोफोरनि थाखाय इउपिपिएल जानानै मा मावनो सानदों? आङो खौरां बिजोंनि गेजेरजोंआनो जा जोंहा इउपिपिएल दोलो हिसाबै जे प्रमद बर सारा मोनसे निति आदर्शनि गेजेरजों बिथाङा मोनसे थांखिनि गेजेरजों खामानिखौ मावगासिनो दङ। बे प्रमद बर सारा जे थांखिखौ लागोन निस्सय जोंनि बनरगावनिफ्राय जायखि देरहालाङा जायखि बिजाथि जानानै देरहालाङा माने प्रमद बर सारनि जे थांखि नितिजोंनो आवगायलांगोन होननानै आंहा फोथायनाय दं। दा एबिपि हिसाबैथ' आं नुवाखै, नोंथांमोनासो मायाव नुदों आं मिथिया। हयथ' एसे एनै वालफ्राव लिरलाबायनाय नुदों, जास्ट बेखिनिल'। बिथांमोननि जों सासेबो कर्मकर्ता नुवाखै, बिथांमोननि जोङो खुनु बेयाव कर्मिबो जों नुवाखै, बिथांमोननि खुनु एक्टिभिटिसखौबो जों नुवाखै। ओंखायनो दिनैनि थारिखआव बुंनांगोन जे बिथांमोनहा जोंनि थाखाय माबा मोनसे फेक्टर जागोन बा बिथांमोनहा जोंनि थाखाय माबा मोनसे खहा खालामगोन बेखौ जोङो साननो हाया। दा बयबो पलिटिसियाना माने गावखौ एसे साबसिन होननानै लाखायो, सोरबा इन्डिपेन्डेन्टआबो माने बेयो गावखौ फार्स्ट पजिसन होननानै लाखागोनखा। दा सुकुर आलीनि खोथाखौ नाय, जोंहा बै समाव सुकुर आलीयाबोथ' बुहुत माने मोनसे कमेडियान हिसाबै बुहुत पपुलार जादोंमोन, बिथाङाबो गावखौनो फार्स्ट पजिसन होननानै लादोंमोन। दा ओंखायनो सोरबाया गावखौनो फार्स्ट पजिसन होननानै लायोब्ला बे मिसा खोथा। फार्स्ट पजिसन, सेकेन्ड पजिसन, थार्ड पजिसन बेखौ रायजो राजाफ्रा निर्णय खालामो। बेखौ सोरबा हारसिंनो गाव क्लेम खालामनानै माने लादोंबा एकदम मिसा खोथा होननानै जों बुंनांगोन बेखौ। बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो, जोबनायाव गेलेलायोबा बे टिमजों जोबनायाव गाव गलसेखौ सोथारगोन आरो देरहागोन होननानै बुङो बिथाङा। दा फुटबलखौ गरसेखौ सोथारगोन होननानै जोंबो खोनादों, बुंबाय थायो आरो सम सम बिथाङा बुङो जाहैबाय माने गावहा फाइनालाव थांखाबाय होननानै। दा फाइनालनि उनाव ग्रेन्ड फाइनालि होननाय मोनसे दङ। दा ग्रेन्ड फाइनालियासो फाइनाल आरो दा ग्रेन्ड फाइनालिनि खोथाखौ बिथाङा रायखाङाखै, फाइनाल फाइनाल होनबाय थादों। दा फाइनालानो जे जोबथा बे नङा, बिनि उनावबो ग्रेन्ड फाइनालि थायो, बेयाव जाय देरहागोन बेसो एकदम उइनार जागोन बा भिक्ट'रिया बिथाङासो जागोन। दा दिनै खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जा बा मानसिफोरनि खुगायावनो आंनि नामखौबो फ्राय लानायखौ बयबो खोनादों होननानै आंनिसिम खोन्थाहरदों। दा बेयाव दिनैसिम आं जाखिनि खामानिखौ मावदों, दा दिनै आङो केन्डिडेट हिसाबै आं बेयाव खामानिखौ मावाखै, जिहेथु आं लाइमोन गांखंनि मिरुनि सासे मावफुं आफादगिरि, बे हिसाबै आंहा मोनसे दायित्व दङ। जोंनि बनरगावल' नङा, सारा बिटिआर ओनसोलावनो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जावरिखां होनानै लाइमोनफोरखौ जाहाथे मोनसे मटिभेसन होनानै दा बिथांमोनखौबो जाहाथे राजनितिक प्लेटफर्माव जाहाथे बिथांमोनखौ मोजां लामाजों जाहाथे आवगायलांनो हायो, बे असिलायै आं खामानि मावगासिनो दं। दा जिहेथु आंनि नामा ओंखारदों हिसाबै हाइकमान्डनि सायाव बे थाबाय। हाइकमान्डआ जुदि निस्सय आंखौनो जुदि फिट केन्डिडेट हिसाबै जुदि होयोब्ला बेयाव आंहा बुंनो गोनां गैया। नाथाय रायजो राजाफोरनि लुगैनाय सायावबो थाबाय। रायजो राजाफोर जुदि आंखौ लुबैथाराब्ला बेयाव आं गेलेनानैबो बेयाव आं गेलेथारगोन होननानैबो बेयाव जाया। दा बे हाइकमान्ड आरो रायजो राजाफोरनि लुगैनायनि सायाव थागोन। दिनैनि थारिखआवथ' जों फेक्टरखौनो नुवाखै, मानो होननानै बुङोब्ला आं एसे आगोलाव बुंनाय बायदि जोंहा जे जोंनि जे सार्भे टिमा जे रिपर्ट होदों, बे रिपर्ट अनुजायै जोंहा 23,000सिम जोंहा आवगायनानै दंखायो। दा थांनाय 2020 मायथाइनि जे इलेक्सनखौ नायोब्ला दा राजिब आदाया बै समाव 24,000 भटआव बिथाङा देरहादोंमोन। दा दिनैनि थारिखआव बिथाङा बिजेपिआव थांनाय लोगो लोगो बिथांमोननि भटआ मोननैयाव थुब्ला गावबाय। बे हिसाबै बिथांमोननिखौ जों बुंनो हायो बिथांमोनाव दासिमाव हयथ'बा 12,500 बा 12,000 मोननै पार्टिनि गेजेराव दङ। दा बे हिसाबै जोंहा 23,000 हिसाबै जोंहा आवगायनानै दंखायो हिसाबै जोंनि थाखाय खुनु मोनसे दोलोआनो फेक्टर होननानै जों साना। नोंथाङा सानोना नैबे बनरगाव बियाबाव रायजोफ्रा इउपिपिएलनि बिजाथिखौनो भट होगोन होननानै?
दा निस्सय जोङो जाखिनिखौ रायजो राजाफोरजों जोङो सावरायनानै जेखिनिखौ जोङो मिथिनो मोन्दों दा दिनैनि थारिखआव रायजो राजाफ्राबो मोनसे सांग्रांथि जाबाय रायजो राजाफ्रा बुजिनो हासिगौ जाय दोलोआ मोजां रोखोमै खामानि मावदों बे दोलोनोनो रायजो राजाफ्रा भट होगोन होननानै निस्सय रायजो राजाफ्रा गोसो गोरबोआव मोनसे थांखि लाखाबाय बे हिसाबै जोंनि बनरगाव समिस्थियावबो निस्सय इउपिपिएल दोलोनि जायखि बिजाथियानो जाया भट होगोन होननानै आंहा फोथायनाय दङ दोलोनि जयनिंनि बेलायाव राजु दा दिनै नांगालानो जा बिपिएफआनो जा बा बिजेपियानो जा बा गुबुन दोलोआनो जा जयनिं लानायखौथ' बयबो नुदों जोंनि इउपिपिएल दोलोआवबो जयनिंआ जायो नाथाय नोंथांमोना नाय बे जाय बिथाङा जे दोलो सोरबाया नांगालाव दिनै जयनिं जाहैदोंबा बेनो गाबोन बिजेपिआव जयनिं जागोन बेनो समफोर इउपिपिएलआव जयनिं जागोन ओंखायनो बबेबा दोलोआव जुदि लोब लोब जयनिं जाब्लानो जे बेखौ माबा मोनसे साननो गोनां दं होननानै आं साना दा जायखौ भट होगोन रायजो राजाफ्राबो सालाक जाबाय जायनो भट होगोन जेखि दोलोआव जयनिं जाया मानो जायनो होनांगौ बेखौ रायजो राजाफ्रा गोसोआव थिरांथा लाखानानै दङ